याम्मी हेलौ लोगोफोर नै दिनै आंहा पुचका जानो नागिरदों आरोना नै ओरै जाफै बाबु नै फै बाबुआबो जानो नागिरदों गावहासो सिथा खालामगासिनो आंखौ नैखै फै हाय गाइस आङो नै पुचका जानो नागिरदों आइ आंनि मबाइलालाय जानो लावरें नैयाव नुजाफैलाय नुजाया गथ' लोमजादों गथ' लोमनो लोमजाफैबाय दासो लोमजासावदों आंहा बिखौ लोमजानायनि थाखाय जानो नागिरदों गगाफ्रा स्रां मोनो खोमा मार गगा मोनदों मानो आवथेबाय थादों नैखै फै गासिबो सामुसखौ लायबावनो हाया नामा आंनिखौसो सिथिं सिथा Hai guys, bah. Mana? Nadia. Rengali. Ayo, फिसालाया आंखौ बोरैलै आवथेबाय थाबाय भिडिअखौनो बोरो Wow. Kalau kon salah tu. सामुसखौ मोनसे बिना लायबाय बाबानाव सामुसखौनो फागौमोनल' आंहा लोमजादोंसो लोगोफोर लोमजानानैनो अबस्था गैला हामजोब्बाय मा डिस्टार्बलै फारसेथिं मैखुन भाजा एवदों आलुबो देना होनो लेंहरदों सामब्राम गुफुरबो yummy ओरै फै नोंथ' भिडिअ नुवाखै ने हेलौ गाइस नुवाखैथ' नोंखौ गाहाय जा एसे गाहाय जा नुवाखै नोंखौ फावसाय नुजानो लुगैयो नै फै नोरैहाय नै होमबासो खोब खाथियाव फैबालाय माव नुनोसै Apel. Apel nङा इयो Apel. टेस्टि गोथाव याम्मी गगा मोनदो लोमजासावदो बेखायनो जाना होनोसै थिगसे थेंख्लें रोसि गोखै स्रां मोनो खोमा गगाफोरा खिनायबो जाबावदोंसो होमबाबो जाना होनोसै ओंखाम जादों खोमा फैबा Ini dia baju baik. Bisa nenglang ya. Mana TV tadi yang sudah? Berang hilang enggak? Itu sudah ribet. Mana? Kana itu, kalau kita nanya. Berang. Resina bukan ada resipi dah sana. Resipi dah baca kita mana? Halo nama. Mana deh? Yeah, gelis baik. Disturb.
नोंसोर मानो डिस्टार्ब आंखौ हो नोंसोर मानो डिस्टार्ब गावहासो आख' फाख'हाय एबार टेस्टि होनना खोन्थानो रोङा इयो फावथिना खोन्थागासिनो नुहुराखै ओमफ्राय थिंख्लिखौबो एसे सिल'ल' बुजायनो दं गांसे लाबोआखै एसेल'सो माबादों दङ बेसे बुरजा हा ओंख्रिया मोजां जायो ओंख्रिया jangan ada lalu nge Tolong. hah Tolong. pada faltu Apa itu? Apa itu? ang faltu nanga मोनसे फालतु Apa itu? फिसालाफ्रासो फालतु जायो बिमाफ्रा मोजांसो गावहासो सिदों सिदा आरो Sirana goथाव Badan. एसे उन्दै गथ'आनो थेंग्लिं जा रोसि लोंबाय थाबावो इहाव मावनिबा नै बोरैबा खालामजोबना गालांबाय जाथ'बाय लोगोफोर नै बिखौ बिफानो दोननोसै दै नांगोन ओइ जासै बियो दै थांलाय फैसियो Udah di sana. आंबो साननैसो बावबा फानग्रा जासिगोनसो र' जोंनि थखायाव माने सिला खालामदों बाबाया जागोन ना बाबाया लोगोफोर बेखिनियानोसै ओरैनो गगा मोननायखायसो लाबोदोंमोन आरोना आङो जानो होननानै स्रां स्रां मोनगोन खोमा ना नंगौ नामा स्रां स्रां मोनो नामा मोनगोन ना मोना थेंख्लिं रोसि जाबाथाय मोनगोनबो जानानै ना रोसि लोंबाथाय मा जानानै मा हान्थि मोनगोन जायो मोननै लानो लोमजाबाथाय मा खालामगोन मा मागोन जाबाय थायोना गोसोफ्रा हान्थि मोना ना लोगोफोर नोंसोरलाय मा बुजिनो लोमजायैफ्रालाय गोसो जादों बिसो मिथिगौ बाय बाय